गेरेज जुखारोना जों संफैदों बियो बाय मानसि दं ओमफ्राय मानसि दंमोनब्रा बै थैफ्रा बै लेवनि औ सिरिया हनै बिसोर माने गुजोब्बायना बर' ना मामोनलाय मानसिफ्राबा गाखोरा साब्रैमोन गाखोरा थिग गुलाजोब्बाय ने जाखागोन आरो नै गेरेजजों गारियानो साखा थाखा गुलाजोबो अफार सोलायोना बेखायनोथ' बैनि जागोन बे अफार सोलायना कारनि बुंथ'खाबाय बियो फैनानै नैबावनो गारनानै बेयावनो सौबोदों ओरैहाय नारदों बियो जेबो जायासै खारा सुजुकी कम्पानि गोदान जुना गारियालाय गोदान जुना गारिया गावनाबो ना गोदान हाजुना गारियाबो बिलुन टिलुन माबाखौ गावनाबो नै बिलुन गैयाबा गावनाबो जागौमोन एसे सिलेरियो नङाबालाय गारियालाय एल्ट' गोदान मडेल केटिएम দুইজন আছে তুমি টাকা মোটা করে खारेगाव रोडआव खारेगाव खाथियावनो गावसोर जाखादों सोर एसे गारियावनो ओमफ्राय दा ड्राइभार खालामा पुलिस थानायाव फैजागौ खरा बुजां जाबाय औ गारियाबो इन्सुरेन्ससो जायाखैबा जानलासोबाबो इन्सुरेन्स जायाखैबा गोदानसो गारियाबो नै नाम्बार प्लेट गैया